kusia. Ini bisa betul ngapa boy? Mami ơi, mami foto Maaf betul. sih mani. Kusia stobe. Kusia apa? Kusia apa? English. Mami Kusia bahasa Indonesia kusia. Menyalah benar kusia. गाइस दासो गुड मॉर्निंग होननो रोंबाय आं स्वागत है आप लोगों का मेरे यूट्यूब चैनल में नै आलु लादों बेनिफ्राय केरादाफिनि सायनोसै बेखौ ओमफ्राय नैबे जाहैबाय नारजि दा संनायखौ देखायगोन आं आं दा बेखौ हाग्रोनानै लानोसै खुसियानो लोगोफोर खुसिया जायोना जाया नोंसोरो नै kusia अन्थाइ बाजाबजों गोथाव जाथारो बेखौ संग्रोसै आलु केरादाफिनि रेडि आरो देनांगौ साराय होबाय नै थाव कुसिया बेखौ अमाजोंसो संगोन आरो अमा गोदागासिनो दं दा अमाखौ लायनोसै आङो लोगोफोर अमाखौ होबाय नै सारायाव बिनिफ्राय दसे एवनोसै एवनानै बेखौ हरनोसै बाद में दूंगी पहले इसको फ्राई करेंगे थोड़ा सा हल्दी जीरा गुड़ा वंकरी सब कुछ दे दिए हैं और नहीं देने तो बेखौ हरनोसै फोरानखानायसै नालाय बांद्राय एवफ्रामजाया मैंने यहाँ पे सब कुछ डाल दिया है थोड़ी देर बाद उसको दूंगी और ये साहा लोंदो एसे सासे लोंखायाखैथ' मायाबो लोंफिनखागोन मिथिखागौ केरादाफिनि आलु होबाय बेखौ मा होनबावो माथिगान मा होनोमोनलाय बेखौ बाजै मा होनबावोमोनलाय माथिगादाब होनबावोनो गाइस बेखौ बेफोरखौ साहा बावखौ दिनै आलु अमा केरादाफिनि ओंख्रि बेनिफ्राय खुसिया आरो बेनिफ्राय दंबावो नै मा होनोमोनलाय नारजि अमा ओरैथिं साहा गानदों आलासि दं नालाय देनायखौसो एवनोसै जा मोदोमखाबाय ना जागौ नंलायलाङो आङो गोदौबाय नै ओंख्रिया एबार दुन्दिया हरनोसै नै लोगोफोर बिमाया माइरं जावनो नागिरदों आं जावथ'वाखै दिनै बिमाया जावगोन आरो बिनिफ्राय ओरै आलु हागासिनो दं मा होनोमोनलाय बेखौ अन्थाइ बाजाबजों खुसियाजों संनो नागिरदों साराया दुंबाय नैबे जाहैबाय नारजि नारजिखौ कुकाराव होबाय आरोना माबानायनि खुसिया संसै मोनसेया मोनबाय आलु केरादाफिनि आरो अमाया मा होनोमोनलाय माथिगादाब बारा बाहाया नालाय बे वार्डखौ बिमानैनि खिथु नायलांदो होमबा लोगोफोर बे खुसिया हरगासिनो खुसिया बिनिफ्राय अमा फोराननायाव थांनि फै हागोन नोङो जोङाखै नै अमा गोरान फोरानदों हासुङा बाबाया अबहाय दोनाथाय सावजानानै जाबाय थादो दरसे बेखौबो आलु एसे होनोसै अन्थाइ बाजाबावनो बार दङ औ नारजिया दाबो गाबाखै
बेखौहाय एसे गावराम एवनोसै खुसियाखौ दिनै हले ओंख्रिया टेस्टी जादों जाब्रेलायसै दा होबाय नै आलु आरो अन्थाइ बानलु बेनिफ्राय बेखौ दसे उनाव होनोसै बिदिनो लाखाबाय आंनि बर'दों एसे ओरैनो खोमोन लाबाय आं एबार संख्रि हालदै बेनिफ्राय जिरा गुरा होनोसै दसे उनाव देनाय होनोसै एबार देनायखौ होनोसै बेखौ होनोसै देनायखौ एबार रुइनायनि दै होबाय रुइजोबथोंसै एबार आलु रुइनायनि दै होबाय नै नारजिनि अमा एबार खुसियाखौ होबाय आं खुसियाखौ होबाय एसे गोदौथोंसै ओरैजाय नै नारजि गोदौगासिनो दं नै गोदौगासिनो दं माबाया नारजिया बेलाय दा खारै होबाय आरो खारै होना गोदौथोंसै दसे सम ओरैजाय अमायाबो नै रेडि सुनानै लानोसै आं दा बेखौ एसे मोदोम एरि होफाबाय सिङावहाय माबा दङ मेजेम दङ अमा मेजेम नारजिनि अमा फ्राय जागासिनो दं रायजोफोर नारजिनि अमा फ्राय ओरै नारजि गोदौगासिनो दं एबार होनोसै हालदै हाराखौ जानो मा खरनानै हरदों बे एबार जिरा एबार बेखौ होनोसै नारजिखौ होसनबाय लोगोफोर नारजि अमाया रेडि जाबाय ने बरिया नुखाबाय ने टेस्टी जागासिनो टेस्टी बेदरा so bye bye guys मोजां मोनदोंबा लाइक शेयर कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होदो आरो सोरबाफोर गोदान दंबा प्लिज अननानै साबस्क्राइब आरो लोगोफोरजों शेयर खालामना